लोगोफोर नाय बे मन्दिरखौ नुनानै नोंथांमोना मा सानदों? थारैनो आर'नाइ लगायनानै जोबोद समायना नुवाखै होनबा? जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा कमेन्ट हर आरो हायोबा अन्नानै भिडिअखौ शेयार खालाम आरो लाइक खालामलां। नोंथांमोना नायदो बेसे समायना नुदो मन्दिरखौ टाइल्स लगायनानै। नोंथांमोना जुदि अन्नानै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट हरनो दाबाव आरो भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम।